माबायराव थाबाय थाखो? न' सिङाव मावजि बुन्दा दङ नालाय। न' सिङाव हाबदो। हाबा माथोसै आंलाय। मानो एथ' अख्रा नों हो? थांथारा माथोसै आंलाय। नांगौबा बाहेरायावनो थाबाय थागोन आं, नांगौबा बेवहायनो जिरायनानै थाबाय थागोन आं। थेवबो थाङा आङो, थांथारा आङो। अखा हासिगोनखौ नुवाखै नामा नोंलाय? जुरिसै आङो, जायखि सारअन्थायानो फैया मानो, बारहुंखायानो फैया मानो, सारअन्थायानो गावा मानो, जायखि अखायानो हाया मानो, थेवबो नों आंखौ थांहोनो हाया। आच्छा, न' सिङाव थांनो होनदों आं, नांगौबा बाहेरायावनो थागोन आं। अ हेलौ, नाङा माथो आंनि रावनिबो एहसान। मोजां होनबा गाज्रि बेना। गाबागाव सिरि सिरि उन्दुहै, आंखौ दानांजा जेबो। मा एसे अख्रालै नोंलाय हो? बिमाफ्रालाय मा मा जानानैथो जोनोम होआब्रा, एसेबो खोथा मानिया। बाद दे, नाय जुरिनि बेबस्थाखौ। गाबोन फुङाव लोगो मोनगोन। गुड नाइट। मा आसरित हिनजावलै बेलाय। सोरांबाय माथो। माला माला उन्दुलांखो फात्ताखौनो मोनलायलायासै आङो। जि गोदो गोदो उन्दुलांखादोंलै सयथिबो। हाखालासो आङो। हाबाब हाबाब हाबाब, नै आइ जुरि। आयु आयु आयु, हामाय सेवखा नोंलाय आइ, थांमारथाराखैसो। दा जावैसोआ मा साननांगौ बियो हा? जावैसोआ मा साननांगौ? जालायबाय नोंना बेरे फुंजानि। दा लावथि लानानैसो फैमारगासिगोनहाय आङो, बांद्राय बारज'थारनायखौ। मानो बिदि नोंलाय आइ हो? मानो एसे अख्रा नोङो? आं बुंखादोंमोन ना आयै, आं बे सोरांजों थाया होनना। मानो बिदि फालाय नोङो आइ हो? मानो एसेबो बुजिया? ओमफ्राय मानसिया ओंखारदो, सोरबाफोर नुबा मा साननांगौ जाखो? बाद दे, सोर मा सानो सानथों, जेबो मोनग्रांबाया आङो। आंहा बेयांबा खम गोदो गोदो उन्दुलांदों, नोंलाय मा मिथिनो आयै? मजायानो आलदाखा। नुबाय, थेवबो सोरां मावजि बुन्दाजों उन्दुआ माथो आङो। मा बुंबावगोन नोंखौ आइ हो? मा बुंबावगोन आङो? दे थां, मालाय दुगैहैदो थां। मा जाबावनांगौ जाखो बे गथ' सासेजों? हाय खाफाल। बाद दे, आंहालाय मा नांजानोसै। आंहा बेयावबा खम इन्ट्रेस्ट मोनदों उन्दुनो। नोंसोर आंखौ जेरावबो उन्दुहोआ मालाय। माथो जादों आयै? जुरिसो आंबो, आंनि बेबस्थाखौ आं गावनो खालामना लाखायो। जेरैखि जायाबाबो। गोसो गैयाबाबो गोसो गोथारैनो संदां सोरां मावजि बुन्दा। जा नोङो आं संनायखौ। आंलाय सानदोंमोन सिमांनोसो गोथाव गोथाव संना जाहोनो, नाथाय हाय रे खाफाल आंनि, दाउखा थुदलानाय। अबाव आंनि सिमाङा फुरा जानो, आंनि आसलि सिमाङासो आंनि जिउनिफ्रायनो बिरलांबाय, बहाबा गोमालांबाय। मा जाबावगोन? दा सोरां मावजि बुन्दायासो जावैसो सना सना जाफैबाय। मा जाबावगोन? मा जाबावगोन? दुखुआनो हालायलांला आंना, एसेबां दुखु। नाथाय सोर नुनो आंनि मेगननि मोदैखौलाय? सोर नुबावगोन? सोर बुजिगोन? नोंबोथ' गैलाना सिमां, मानो? नै नानि, हा बेदरालाय मोनदोंना मोनाखै? बाब, हा मोदोमफ्रुलायथारदोंहाय मा, गोथाव संथारबाय नामासै? दा जावैसोआसो जाब्रेलायसिगोनहाय मा। ओंथ' जाब्रेखासिगोन बियो। ओरैबायदि गोथाव संबायना आङो, ओरैबायदि गोथाव संबायना सोरांनि हिन्जाव गोदाना। हाबाब नानि, बिदिबा आंसो साखिग्रोनांसिगोनहाय। दे साखिनायबानो जाबाय। जावैसोआबो बिदिबा जानानै सिखारनो रोंलायनाय नंलाहाय बियो। माथो? नै जावैसो आबा, आं मा रावै निमाहा बिबावनो आबा नोंनाव? जुरि आइनि बेबहारनि थाखाय, जुरि आइनि आखलनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जावैसो। आरे आयै, मानो निमाहा बिदों नोंलाय? आं मा बुंबावगोन जावैसो, लाजिनायसो मोनलायलांबायहाय आङो। माबा बुजायबाबो मानिया आइया
अख्रा बियो बेखौलाय मिथिखायो नाङाय आं जेबो गाज्रि मोनाय आरो जुरि नालाय बिदिनोखासै आंखौ रागा जोंना दंना मानोथो बिदिथाय बियो जेबो नङा दे बुजिलांगोन नै जावैसो हामाथो जानोनो हायासै नोङो दे जादो बेदर नांबागौबा बि लाजिनाङा दि जाल' दे जावैसो दे मोजाङै जाखा आरामनो मा होनदों बबे उदैयाव जाबावगोनलै आंलाय हाबाब जावैसो हामाथो जानोनो हाथारासै नोङो दे जादो हाबाब नै ना बेदरखौलाय सोरथो लादों जावैसोनो होफैदो जाबावथोंसै आंना लाब्रासोहाय बे रुंबाङासो लादोंमोनदां दे बे लाब्राखौ गलि मारु बे बेदर लाग्रा ना लाग्राया लिंहरदो माबोरै हाबाब आंनो लाना फैनोसै खोमाहाय दे माबोरै लाना फैदो जावैसोनो हा ओंखाम जानायखौ नुवाखै मानो एथ' लेजि नोंसोरलाय दा बिदिबा जावैसोआसो ओंखामखौ जाखांगलायगोन नैहाय थेम्फालि हा नोंनो लाना फैदो बेदरखौ लाबोबाबो जासिगोन खोमा जाथारनाय नङाहाय जावैसो जाथारनांगोन नोङो ना मा होनो जाखानांगोन जों हले रावबो मानिनायाव गैखाया जावैसो नोङो बिराद मोजां मोजां जाहोगोन जोङो औ नङाबा माथो बाब्रे ओमफ्राय आंल' हारसिं नैहाय हा बेदर नाया लाना फैदो र'हाय नै आं बेदरखौबो नाखौबो लाना फैथारसैहाय दे जावैसो दे ओंखामफोरा बुरजा बुरजा जा बिदिनो रावखौबो लाजिनांखाया बाबु हो जों न'नि गोजाखासो लाजिनायालाय लाजिखायाखैमोन आं जानो जालामोनलाय ओमफ्राय माखासेफोरालाय जाया नामालै बेखौ जेबो सिन्था खालामनाङा नों बाबु औ जावैसो औ दे नोंल' जादो जावैसो माखासेफोरखौ बाखिखौ सिन्था खालामनाङा बिसोरबो जागोन दे नाय जावैसो नों जाग्रोनाय जोंबो जागोन माखासे आलासिफोराबो जागोन बाब्रे थैदो दानाबा खान्दानानो बिदि गोजा नामालै जुरि नालाय अख्रा मा बुंदों बिनि नामा मिथिबाय जुरि दे बिदिनो नों आंनो आपडेट हरबाय था मा जागासिनो मा सोलिगासिनो गासिबो ओहो बिदिबा आंनि सोरनि नामा जुरि बिदिबा जुरि नोंथ' माब्लाबाबो साननोबो हानाय नङा नोंनि खैफोदाथ' नोंनि खाथि खाला नोंनि साखाथियाव नोंजों दंफागासिनो नाथाय नों सिनायनो हागोन जानो बेखौ एसेबां मानि दिमाग थागोन ना नोंनाव नोंखौथ' आं माब्लाबाबो गोजोन थानो होआ बेदर नांगौ नामा बेदर सोरां बेदर नांगौ नामा हाबाब रानि नों फैबाय हामथारबायहाय बेदर लाना फैनायानो ओंहाय नानि नायनाय नोंना फिसाया माबा नांलाल' होनबाय थायोहाय माथो जानोनो हाथारासै माने गोदान नालाय आंना बेखायनो हौवा गोदाना लाजिदों खोमा एसे नोंखौ दान ओहो सोरां मानोथो लाजिनांगौ जाखो नोंलाय गोसोबायदि बियै जा सोरां बेखौनोथ' बुंगासिनो जोंबो बेदर होबावनि सोरां आङो एसे मानो एसेल' बेलाय नानि बुरजाखौनो हो नानि गाव मोदोम जायो ना मेजेम जायो मोजाङै बासिना हो जागोन दे रथ' आंना जावैसोआलाय आंनि स्पेसियेल संनायखौसो जागोन दा आद' मा लाबोखो आयै हा नै बेलाय हा दाउखौनो मासे गथा संबायहाय आङो जावैसो सनानो आयु ए भगबान मा जाबावनांगौ आंना उदैयालाय लाबोदों जाय फाराबारि नै जावैसो बिराद गोथाव संखादोंहाय आङो
नंगौ नामा आयै? हा नङाबा माथो जावैसो ओं आयै गोथाव गोथाव संना जाहोखा नोंजामादैनो मोननायावनो मोननाय नोंसोरना रावनाबो गोथाव नङा आरो बेलाय मा लाबोलायखोलै? आंलाय आंनि जावैसो सनानो जि मोजां बुस्थु लाबोखाबाय दिनै हाबाब हा माथो लाबोलायखो औ आफा माथो लाबोलायबावखो आं आंनि जावैसो सनानो जि फेभारेट बुस्थु लाबोदों मा बुस्थुलै आफा? आं लाबोदों अमा बिबु बिथै अमा बिबु बेखौ रिपेयार खालामनांगौमोन जागोन ना मबाइलाथ' माथो डिसप्लेयानो थांजोबखाबाय औ जागोन दे बेखौ गोदान खालामफिननो हागोन ना औ हागोन दे ओमफ्राय बे मबाइलाथ' बेखौ बानायफिनबा जेबो थानाय नङाना औ ओमफ्राय बेखौ बेकआप खालामफिननो हागोन ना हानायाथ' हागोन बिदिबा मोजां जाबाय दे माने बियो आंनि हासबेन्डनिसो मबाइलमोन ओमफ्राय बेबा मबाइलावबा मा दं मा गैयामोन दे मेम'रि दंबा बेखौ लानानै थांफादो औ आं मेम'रिखौ बख'ना लाखाबायमोन दे अब्लालाय ओमफ्राय सानबेसेजों मोनगोन बेखौ सानबेसेजों माने सानथाम सानब्रैसोनि उनाव मोनगोन दे जागोन दे बिदिबा आं सानथाम सानब्रैजों लांफैगोन आं आंनि फन नाम्बारखौ होलांगोन नोंथाङा जुदि जायोबा आंनो फन खालामबानो जाबाय दे मबाइलखौथ' फाहामनो होफैबाय आङो आरोथ' जागोनबो बुंखादों माथो बर'सा मोनफिनबा खम खुसि जागोन बियो ओमफ्राय र' मेम'रिखौ मा दङ दा आंनि फनाव सोना नायगोन आङो माबा नांगौ बुस्थुफोरबो थानो हानाय ना नैहाय जावैसो हा माथो एक्टर बायदिसो नुलायलांबायहाय आंना नंगौना? जाखागोन माखौबा एक्टर नै जुलि नानि ओं हा जावैसोजों मिलायखेथारदोंहाय ना ओमफ्राय ओंखामा? औ मादै ओंखामालाय हाबाब नानि थिगसे जागारथारबायहाय आङो दिनै नायै बेदरै हाबाब जि गोथाव मोनलायगारदोंहाय आङो नंगौना ओं हा नङाबा माथो हाबाब नै जासे जाना लाबावबायसो आङो माबा नोमथेया फैनो हायासैना बेखायनो लाफाबाय आङो नोमथेनि नंगौ नामा? दे जागोन दे मादै ओमफ्राय नै नानि आं नोंसोरनो एखेबारे नांगौ बुस्थुखौनो होलांखानोसै नंगौ नामा नानि नाजावदे जावैसो बेखौनो नाजासाबदो जावैसो देनां आबै आबौ मोनबा खामानि होगोन मोजां ना गिफ्टआ? नै नोङो सोरां मावजि बुन्दा नै जावैसो हा मोजां मोनदोंना मोनाखै गिफ्टखौलाय मोजांथ' बरिया आं हले जिरायबाय थानो बाबायलै आंथ' मिथियाना गासिबो बे आइ आफामोननि थाखायनो जादों बेखारावनो सा लोंबावनो नामा सोरबा आं लोंथ'लालै बिदिबा रावबो लोङा नामा आंथ' लोंखाथारा आंबो लोंथ'लाहाय नानि दासो ओंखाम जाखांदों ओमफ्राय आलासि माखासेयालाय आंबो लोंथ'ला खोमा दे होमबालाय गुमैया लोंबावबानो जासिगोन ना नांथ'ला दे नानि